दिनै आसाम बिधान सभा बिसायख'थिनि जा थामथि खोन्दोनि भट लानाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो आं बे समाव दङ 40 नं सरभग समस्तिनि सिङाव थानाय 1965 नं अक्सिगुरि एलपि स्कुल बे भट लानाय मिरुआव दङ आरो जों बे समाव मिथिनो मोन्दों दि बे 1965 नं अक्सिगुरि गुदि फरायसालि बे गुदि फरायसालियाव भट लानाय हाबाफारिया बा भट मिरुआ देग्लायसो गिबियै जागायजेनदों आरो बे समाव आङो बे भट मिरुआव नुजाथिफैनाय रायजो राजा बिथांमोननिफ्राय दिनै जा गिबि भट सेन्टार हिसाबै बेखेवदों बेनि सोमोन्दै मिथिनो जागोन आरो बे समाव आंजों लोगोआव दङ जोंनिनो हालामनि गावबुरा बिथां दङ बिथांनिफ्राय दिनैनि बे भट लानाय हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो मिथिनो नाजागोन 1965 नं अक्सिगुरि गुदि फरायसालि एलपि स्कुल बेयाव भट मिरु हिसाबै देग्लायसो गिबियै जागायदों बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो दिनै बे 1965 नं अक्सिगुरि फोथार एलपि स्कुल गुदि फरायसालियाव दिनै गोदान जिथुनाखि जोंनि आसाम बिधान सभानि थामथि खोलोबनि दिनै बिसायख'थि बियो जोबोद मोजाङैनो सोलिदों सोलिनाया जोंहा माखासे रायजो राजाया एसे उसुबिदा मोन्दों दि सेन्टारा जोंहा गामिनिफ्राय गोबां गोजान जानायलाय रायजो राजाया एसे दुखु मोननाय फोरमायो माबोरै सिगां समाव माबायदि जादोंमोन आरो माबोरै बेबायदि सोलाय सोल' जाखो फंनैसो फोरमायनो हागोन सिगाङाव जोंनिया मोननैजों मोनसे जादोंमोन जोंहा मैनामाथा एलपि स्कुलावहाय मैनामाथा गाव आरो अक्सिगुरि फोथार मोननैजों मोनसे माबायावनो स्कुलावनोमोन बांद्राय रायजोफ्रा खस्थ' मोननायलाय जोङो मोननै पार्ट बानायनायाव सोलाय सोल'आ जादों नोंथांमोननिफ्राय अक्सिगुरि गुदि फरायसालिया बेसेबांसो डिसटेन्स एबा गोजान जायो जोंनिया दा एक्सुवेलि 5 किल'मिटार बा 4.5 किल'मिटार बिदि जायो आरो बे अक्सिगुरिया जोंनि मैनामाथा गावनिफ्राय आरो अक्सिगुरिनियाबो सेम बे माबाया गेजेराव जादों गामि माखाया मोननैनि गेजेराव सोलाय सोल' जादों दा फैगौ बिसायख'थियाव जोङो जेनेबा बिबान जिथुनाखि जोंनि माबानि मा होनो इलेक्सन माबाफोरखौ जोङो खावलायदि अफिसारफोरखौ जोंनि जिथुनाखि जेंना बेखौ सुस्रांना होयोदि बेखौनो फोरमायनाय जायो दा बिदि सोलाय सोल' जाबाय दा बे सोलाय सोल'आ मानि थाखाय जादों होननानै सानो सोलाय सोल'आ माखासे जोंनि अफिसार कर्मचारिनिफ्राय जोंथ' बिदिखौ मावनो मालाबाबो साना रायजो राजानिफ्राय जों जेब्लायबो रायजोनि सुबिदाखौनो जों हास्थायो अफिसियेलि एसे टेकनिकेलि प्रब्लेम जानायलाय बिदि जादों फैबाय थानाय समाव बे प्रब्लेमा सल्भ जागोन आरो ना जानांगौ बे समाव जों गावबुरा बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय जे माखासे जाहोननि थाखाय भट लानाय हाबाफारिया सोलाय सोल' जादों जे अक्सिगुरि गामि आरो मैनामाथा गाव बे गंनैनि गेजेराव सोलाय सोल' जादों जे अक्सिगुरि गामिनिया मैनामाथा गावआव भट होनो थांनांदों लोगोसे आरो बिनि उल्थायै जादों मैनामाथा गावनि मानसिफोरा अक्सिगुरि फोथाराव भट होनो फैनांदों दा आं बे समाव भट होगिरि रायजो राजा बिथांमोननिफ्राय मिथिनो लागोन जे बेयाव फैनानै बिथांमोना माबायदि मोन्दों बा माबाफोर भुगिनांदों नामा बेनि सोमोन्दै मिथिना लागोन बिथांमोना बेयाव भट होनो फैनानै माबायदि मोनदों मोजांखौनो मोन्दों बर्थमान जिहेतु माने शान्तिपुर्ण भाबै सोलिबाय दङ मोजाङानो जाना दं बर्थमान मिथिनो मोनो दे माबाया भट लानाय मिरुआ सोलाय सोल' जादों दा बे बिथिङाव नोंथांमोना माबाफोर जेंना मोन्दों नामा जेंनाया गोबां जेंना जादों मानो होनोबा जोंनि भटार्सफोरनि गेजेराव दा जेবিলাক माने हयथ' बैसो जानाय बिथांमोना थांलाय फैलाय जानो गोब्राब जादों आरो गासै सुबुङानो फ्राय एसे टान मोन्दों जिहेतु कमिउनिकेसना मोजां नङा थांलाय फैलाय जानायाव बिराद असुबिदा आरो थिग टाइम मथे फैनो हायाखै थांनो हायाखै एसे गोजानद्राय लामाया बेखायनो बेबायदि माखासे जेंनायाव माने मोगा मोगि जानांदों माने बिनि थाखाय जों हयथ' जों भटार हिसाबै माने बेखौ साबजानाय मोनाखै बेखिनियानो आरोखि थांलाय फैलायनि थाखाय माबाफोर सुबिदा खालामना होदोंना होआखै सुबिदाखौथ' जों बेफोरबायदि मोनाखै सरकार फालनिफ्राय जेबो गावबागाव बेबस्था लाना फैदों गावबागाव सोरबा बायदिया थाबायनानैनो फैदो आरो बे गावबागावानो जाहैबाय किसुमान माने बाइकजों बारस' माने गाज्रि लामाजों फैनांदों खस्थ' जादों आरोखि बहुत गोजानानो बिनिफ्राय खमसे खम माने 5 किल'मिटार डिसटेन्सआव माने जानद्रायदों आरोखि भटार सेन्टारा बिनि थाखाय रायजोआ बहुत असुबिदा मोन्दों बेबायदि साबायखर आरोबाव गुबुन भटार्सनिफ्राय जों आरोबाव फंनैसो मिथिना लाबावगोन
नोंथाङा मा बुंगोन दा बे समाव नोंथाङा भट होनो थाखाय लाइनाव गसंगासिनो दङ भट होनो थाखाय जों दिनै लाइनाव गसंनो बयबो गोसो गुदुं जानानैनो जेनेबा भट होनो फैदों जोंनिया एबार बे बोसोराव भट होनाय सेन्टारा एसे गोजान जादों नालाय मानसिफ्रा थांनाय फैनायनि उसुबिदा जादों थेवबाबो होनो फैदों गोसो गुदुङैनो बेखौ नायनानै जेनेबा इयुन समाव जिखियानो सरकार फैया मानो बयनिबो थाखाय मोजां खामानि मावथों जिहेथु गोसो गुदुं जाना बयबो खस्थ' खालामनानै भट होफैलायदों आंनि बुंनांगौआ बेखिनियानो माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा गोजान जानायनि थाखाय थांलाय फैलायनि प्रब्लेमा बेनोसो फैनो हाग्रा मानसिफोरनि थाखाय जेबो नङा आरो खायसे फैनो हायि बिदिनो बेमारि बोराय बुरै बायदिसिना मानसि थायो नालाय एसे प्रब्लेम सोमजिदों जोंहा फैनायाव नुजाफैनायाव जाहाथे उन समफोराव जोंनिया सेन्टारा गावबा गाव गामिफोरावनो जायो थारमाने 2-3 किल'मिटारसो जायो नालाय बारासो जाबावो बुंनो थाङोबा साबायखर आरोबाव बे समाव जों गुबुन सासेनिफ्राय मिथिनानै लाबावगोन आयंआ मा बुंगोन बे समाव बेसेबां गोबावनिफ्राय लाइनाव गसंना दं आं जाबाय दे मथा मथि आधा घन्टासो माबाफोर जेंनाफोर मोनदों नामा एख' गैया ओमफ्राय भट होनाय जायगाखौ गोजान जाबाय होननानै मिथिनो सोलाय सोल' जादों थांलाय फैलायनि थाखाय माबाफोर असुबिदा जादों नामा साइकेलजों फैदों साबायखर थाबाय बे समाव जोङो मिथिना लाबावगोन बे अक्सिगुरि गुदि फरायसालि जि जाय गामियाव दङ बे गामिनि सासे बेक्ति बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन जों मिथिना मोन्दों दे देग्लाय बे अक्सिगुरि गुदि फरायसालियाव गिबियै भट लानाय सेन्टार बेखेवदों मा बुंगोन बे समाव माबायदि मोनदों दा जोंनि गामियाव लाबोनानै जोङो मोजां मोनदों जायफोरबायदिया जेनेबा थांनो फैनो हाया बेफोरनि थाखाय मोजां सुबिदा जादों आरो नांगौ बायदि जोङो दा लाबोनो हानायखौ मोजां मोनबाय भट सेन्टारखौ गामियावनो बेनि थाखाय गोजोननाय मोनदों सिगां समाव बबेयाव थांनांगौमोन सिगां समावथ' मोननै नालाय गाव फोथारनिया हेलासिगुरियाव थांनांगौमोन आरो गावनिया मैनामाथायाव थांनांगौमोन ओमफ्राय दा फोथारनि खिनिया जोंनियावनो थाबायमोन जेनेबा ओमफ्राय दा एसे बेले बेजेयाव दा जोंनिया हेलासिगुरियाव थांनांबाय आरो हेलासिगुरिना जोंनाव फैनांबाय अक्सिगुरि फाथाराव साबायखर बे समाव आरोबाव जोंजों लोगोसे सासे बेक्ति दंबावो बिथांनिफ्रायबो जों मिथिना लागोन मिथिना मोन्दों देग्लायसो बेयाव गिबियै भट सेन्टार जादों आरो बे भट सेन्टाराव भट होनो फैनानै माबायदि मोनदों भटआथ' जों बोसोरे बोसोरे होयो जोंहा मोनसे जों मोजां खालामनो थांनानै जोंनि भट जिहेथु जोंहा 1000नि बारा दंमोन एबार बे एसेम्बलि इलेक्सनाव कभिड-19नि कारनै बे भटारफोरखौ एसे बोखावनायाव दिनै बे एड्रेसा एसे फुल जादों मैनामाथा गाव हिसाबै जोङो मैनामाथा LP स्कुलावनो थानांगौमोन आनिफ्राय बे अक्सिगुरि फोथारनि मानसिफ्रा गोजान जायो होननानै बे अक्सिगुरि फोथाराव बे सेन्टारखौ हरनाय जादोंमोन 1965 बे LP स्कुलाव दुखुनांथाव बेखौ अफिसियेलि बोखावनायाव अक्सिगुरिनि भटार लिस्टआ जों फैनांगौमोन मैनामाथानिया जायगायावनो थाबोनांगौमोन खिन्थु अक्सिगुरिनिया ओजोंनो थाबोनानै मैनामाथा गावनि भटारफोरखौसो नै बेहाय हरदों आरो बेयाव हरनायाव एसे भटारफ्रा फैनायाव एसे गोजान जादोंबाबो मोनसे इन्टारेस्ट जादों फुरथि नांदों मोनसे गोदान जायगा गोदान गामि माबायाव फैदों आगोलहायबो जों मैनामाथा अक्सिगुरि गावआव होफेरनाय दंमोन दा जियानो जा भटखौ होनानै जों मोजां मोनदों बिसेसकै बेहाय मोनसे गामिनिल' जाबायथ' मैनामाथा गावनिल' दा जों माखानिनो गामिनि दा भटआ जेरैबायदि होनांगौ दा भटार्सफ्रा फैनानै होदों खिन्थु नुनायाव एसे बे भितरनि माबाफ्रा जिथु एसे रान होनांगौमोन एसे थाब जानांगौमोन एसे लेजि नुदों लासै सोलिदों थेवब्लाबो होफुंजोबनो हागोनखौ जों सानदों आरो जों गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों रायजोफ्रा गाव गावनि जिथु बिजाथिमोननो गाव खुसियैनो होनो हानायखौ जों नुनो मोनदों बहाय दा जोङो जेबो माने सोरनिबा सायाव सोरबा माबानायखौ जों नुनो मोनाखै दा निस्सय गावबा गाव बे गोसोनि बायदिहाय भटखौ होदों दा बेखिनियानो जों भट होनानै जोङो जुदियाव गोजानाव फैदोंबाबो मोनसे गोदान जायगा मोननानै एसे रायजोफ्रा जोंनि भटार्सफ्रा खोब गाज्रि मोनाखै दा आसा खालामफिनदों जोंनि BLO बा जिथु निर्बाचननि जिथु माबा सार्केल अफिसनिफ्राय बे भट सेन्टारखौ
फैगौ 6 मासनि उनाव हयथ' सोलायफिननानै बा गोदान माबाखौ जोङो बे सेन्टारखौ सोलाय सोल' खालामफिननो हागोन आरो जायगायावनो मोनगोन। बे खारनैनो नोंथांमोनखौ बेहाय फैनानै बेखिनि जोंनि हालोद बा जोंनि ओनसोलनि माने भटार्सफोरनि रायजोनि मोगा मोगि लानायाव नोंथांमोनखौ आं साबायखर बावनाय जाबाय। बे समाव आरोबाव जोंजों खाथियाव दंफायो सासे गामिनिनो सासे गागि सुबुं। जों बिथांनिफ्रायबो मिन्थिनानै लागोन जे देग्लाय गिबि खेबनि थाखाय बे 1965 नं अक्सिगुरि फोथार LP स्कुलाव भट सेन्टार मोननानै बिथांनि गोसोआव मा साननाय मोन्दों, मा फोरमायो जों बिथांनिफ्राय मिन्थिना लागोन। मा बुंगोन नोंथाङा गिबियै बे गामियाव भट सेन्टार हिसाबै बेखेवदों? आं गिबियाव आं बुंनो नागिरदों अक्सिगुरि गामियाव जे जों अक्सिगुरि फोथार गुदि फरायसालियाव जों सेन्टार मोन्दों, गोसोजों गोजोनदों। नाथाय फारसे जों गोजोनाखै मा थल' सेन्टारखौल' मोन्दों जों, खिन्थु जों गामि हिसाबै जि हिसाबै बिदोंमोन खिन्थु बेबायदि मोनाखिसै। खिन्थु जिखिनि मानसि इखिनि मानसिया गोदो जेराव हैदोंमोन जों मयनामाथा फोथाराव बे जायगायावसो जों हैनांफिनबाय। खिन्थु जों खुनु सेन्टार बानायनायनि एख' मोनसे गोजोननाय फैयाखिसै आरो। बेनिखायनो नोंथांमोना बोरै हागौ जोंनो बे जेंनाखौ सिफायना होनो कारणे आं नोंथांमोननि खाथियाव आर'ज बिबाय। बेखिनिखौ बुंबाय आं। निस्सय उन समावथ' बे प्रब्लेमा सुस्रांजागोन होनना सानो? उननि समाव बे प्रब्लेमा सुस्रांनाय माने अफिसारफोरा जुदि भुल खालामाबा बा बायाब्ला बे हाबाखौ मावनो তেতিয়া हायो बिथांमोना सुस्रांनो। खिन्थु एसे जुदि गोसो होआब्ला नै एबारथ' माबायदि जाखो एसे सेन्टार बिनायाव जिखिनि तथ्य पाति होनांगौ डकुमेन्ट होनांगौ बे डकुमेन्टखौ होदोंमोन। होनाय सत्त्वेबो बिथांमोना खेयाल खुसि मथे मावबाय। बे मावनाय खेत्रआव बे गोरोन्थिया थालांबाय। बेखिनियावनो जोंनि गामिनि मानसिफ्रा एसे खस्थ' मोनदों आरो जे बे होनांनाय गोजानाव हैनांनाय कारणे 5 माइल गोजानाव हैनांनाय कारणे जों जिथु सेन्टार बे सेन्टार बिनाया जोंहा खुनु कार्याव फैयाखिसै। बिनि कारणे उनाव जुदि बिथांमोना जुदि बे जेंनाखौ सुस्रांना होयोबा जोंनि अक्सिगुरि गामि बा मयनामाथा फोथारा सुख मोनगोन आरो बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबबाय। बे समाव जों रायजो राजा बिथांमोननिफ्राय सानैसो दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनानै मोनबाय जे बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो 5 किल'मिटार गोजानाव थांनानै मैनामाथा गावआव थांनानै अक्सिगुरिनि सुबुंफोरा भट होनो थांबाय थायोमोन। आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बिथांमोना मैनामाथा गाव आरो अक्सिगुरि फोथार बे मोननैखौ बोखावनानै आलादा खालामनो होनना 1965 नं अक्सिगुरि फोथार LP स्कुलाव सेन्टार महरै आर'जलाइ गथायनानै बिथांमोना बिख'दोंमोन। नाथाय बिथांमोननि आर'जलाइ गथायनायनि बिथिङाव उल्थासो जादों। अक्सिगुरि फोथारखौ अक्सिगुरि LP स्कुलाव लाबोनाय जा हाबाफारि बे जायालासिनो मैनामाथा गावनि भटार्सफोरासो अक्सिगुरि गुदि फरायसालि सेन्टाराव फैनानै भट होफैनांनाय बे बिथिङाव गड़बड़ जादों। अदेबानि बे बिथिङाव माखासे सुबुंफोरा एसे खस्थ' मोनदोंब्लाबो बांद्राय दुखु मोननायखौ फोरमायाखै जे बिथांमोना गोदान जायगायाव फैनानै भट होफैनानै गोजोननायखौबो फोरमायथिदों। लोगोसे माखासे सुबुंफोरनि बिथिङाव जायफोरानोखि देहायारि बिथिङै लोरबां बेरामि बा बोराय बुरै बिथांमोना एसे जेंनाखौ मोनदों। अदेबानि जायफोर बिथांमोनाखि देहायारि बिथिङै मोजां बिथांमोना भट होनो फैनानै जेबो माबाखौ फोरमायाखै, दुखु मोननायखौ फोरमायाखै बा हेंथाखौ फोरमायाखै। बबेखानि बिथांमोना गोदान जायगायाव भट होफैनानै गोजोननायखौसो फोरमायथिदों।